भारत आरो नेपालाव दैबानाया गोबां खहा खालामदों। भारतनि नसुंसे हादोर नेपालाव आथिखालाव थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव दैबानाजों गोबां मोगा-मोगि जानाङो। दरनैबो हादरनि सुबुंफोरा दैबानाजों गोबां धोननि खहा जाबोनायजों लोगोसे हादरनि गोबां सुबुंफोरा जिउ खोमानांबाय होननानै रादाबनि गेजेरजों फोरमायदों। दासिमाव दैबानानि जाउनाव दरनैबो हादरनिफ्राय सा 150निबो बांसिन सुबुङा जिउ गोमाबाय होननानै बुंदों। सरकारि मावख'निफ्राय फोरमायनाय बादिब्ला बोथोर गैयै लान्थ्रियै अखा हानायनि जाउनाव गोबां ओनसोलफोरानो दैजों लोमसावजाबाय आरो गोबां सुबुंफोरानो बायदि जेंनायाव भुगिनांबाय होननानै बुंदों। रायजोआरि खैफोद सामलायग्रा बिफाननि नेहाथारि S.A. मुरुगेन्सआ फोरमायनाय बादिब्ला भारतआव सोमजिनाय गिख्रंथाव लोमसावनायनि जाउनाव उत्तराखंड रायजोनिफ्राय दासिमाव सा 40 सुबुङा जिउ गोमाबाय। हिमालय रायजोनि मोनसे मुंदांखा दावबाय मिरुआव सहरनि गाहाय दैमाया रुगुंखौ खुरखानानै ओनसोलाव दैबानानि थासारि लाबोयो आरो ओनसोलारि लामा आरो रेल लामायाव गोहोम खोख्लैयो। भारतनि नखर मन्त्रि अमित शाहआ दिनै बृहस्पतिबारखालि दैबानाजों गोहोम गोग्लैजानाय ओनसोलनि सायाव नायबिजिरगोन। थांनाय सप्तायाव खोला भारतनि रायजो केरेलायाव सा 42 सुबुंनि जिउ खहा जायो आरो नसुंसे हादोर नेपालाव सा 77 सुबुंनिबो जिउ खहा जायो। कर'ना भेक्सिन थुनाय फारिलाइयाव उत्तर प्रदेशआ गिबिसिनाव दं। कर'ना सन्देरजानाय सुबुंफोरखौ भेक्सिन थुनायनि फारिलाइयाव भारतआ आमेरिकाखौ उन खालामबाय। भारतआव दासिम 100 कौटिनिबो बांसिन कर'ना भेक्सिननि ड्रपखौ थुबाय। भारतआव भेक्सिन थुनायनि बांसिन रेकर्डखौ उत्तर प्रदेश रायजोआव मोननाय जादों। बे रायजोआव दासिमाव 12,20,60,000 कर'नानि भेक्सिन थुनाय जाबाय। महाराष्ट्र, सोनाब बंग, गुजरात आरो मध्य प्रदेश रायजोआवबो कर'नानि भेक्सिन थुनाया मोजाङै सोलिगासिनो दङ। कभिड डेशबर्डनि अनजिमा बादिब्ला कर'नानि बांसिन भेक्सिन थुनाय रायजोफोरनि फारिलाइयाव उत्तर प्रदेशनि उनाव महाराष्ट्रआ नैथियाव दं। बेयाव 9,30,25,506 ड्रप थुखांबाय। बेनि उनाव फारिलाइयै थामथियाव सोनाब बंग, ब्रैथियाव गुजरात आरो बाथियाव मध्य प्रदेश, फारसेथिं बिहारआ ड्रप कर'ना भेक्सिन थुनानै 6थियाव थानो हायो। बेनि उनाव कर्नाटक, राजस्थान, तामिलनाडु फारियै 7थि, 8थि, 9थि आरो 10थियाव दङ। भारतआ तालिबाननो दासिमबो गनायथि होआखै। तालिबाननि सायाव नारसिननानै भारतआ आफगानिस्ताननि सुबुंफोरजों गावसोरनि सोमोन्दोखौ लाखिलांबाय थानो नाजायो। आथिखालाव UN नि फारसेनिफ्राय आफगानिस्ताननि सुबुंफोरनि मददनि थाखाय सुबुंथियारि मोनथायनि सायाव हेफाजाब होनायाव भारतआबो थाफानो हागौ। नाथाय भारतआ आथिखालाव तालिबाननि बेबस्थाखौ गनायथि होनायनि बाहागोआव गैया। मानोना भारतआ आथिखालनि बेबस्थाजों उदखारि आरो हाथियार लाग्राफोरखौ गोसारहोनायखौ सन्देह खालामो। आफगानिस्ताननि हाखौ उदखारिफोरनि थाखाय बाहायैनि मुलुगारि नारसिननायखौ भारतआबो लाखिलांबाय थागोन। बेराफारसे भारतआ आफगानिस्ताननि सुबुंफोरखौ गावसोरनि सोमोन्दोआव लाखिलांबाय थानो लुबैयो। अदेबानि आफगानिस्ताननि सुबुंफोरनि जेंनाफोरखौ नोजोर लाखिनानै भारतनि फारसेनिफ्राय सुबुंथियारि मोनथायनि सायाव हेफाजाब होनायनि बाथ्रा बुंगासिनो दङ। सुलुंनि बादिब्ला भारतआ गावसोरनि सुबुंफोरनि रैखाथि आरो आथिखालनि थासारिनि सायाव आफगानिस्तानाव सोलिखान्थिखौ लाखिलांबाय थानाय थांखिजों मस्को फरमेटनि सावरायनायाव बाहागो लायो। भारतखौ सिगांनि सावरायनायाव सोफायाखैमोन, नाथाय सोलायनाय थासारिफोराव रुसजों लोगोसे गुबुन गुबुन हादरफोराव भारतआ बे बिथिङाव गाहाय बिफाव लागोन होननानैबो सानो। मानोना तालिबान खुंथायाव उदखारि हानजाफोरखौ गोसारहोनाय आरो गाग्लोबजानो गासैबो हादरफोरानो गिगासिनो दङ। जर'खायै आमेरिका आरो रुस दरनै हादरनि जिंगाया उदखारिफोरनि बिथिंनि सायाव समान।